फायदे जों दिनै सुंदर खामार पाराव सफायजाक ताई आबो हायकेनो दिनै निजे डोर टू डोर कैंपेन त्रिपुरा मथानिङै सिनि अर फायजाक जों नुखा सिनि बहु मनिहार ताई बिनि टीम बर फायलिजाक अर फाय मालाय फैका बरनो बर डोर टू डोर कैंपेन खालायदोंमोन बे फायदे जों किसी सा बन थानिव थामो बमतै दिनै नि बंनि डोर टू डोर कैंपेन ताम ताम बर सालायका आबरनो बो जों किसा खालायना लेन फायदिंकै बहु मनिहार दिनै नर तर फायलिका त्रिपुरा मथानिङै तो कुनु कैंडिडेट बुर जाया ओंखाय आबो हायकेनो नर बाहायके दिनै अर जे कैंपेन निबो फायलिका बा डोर टू डोर कैंपेन नर बमहाय प्रचार फायलिक दं हामबाय चिनि मीडिया ताकुक चंनो ताई मीडिया टीम चिन ताकुक चंनो नंनि किसिम दैनो चिनि जे सामुं जों जे सामुं खाय दंमोन सारा हाबो हागोनां गो बिजा गै दंगो आबोनि बागै नरक न बेलाय बेलायके आं थाथां माया करो जों दिनि मिया बाहायनो जों गामि गामि न ब्रुम ब्रुम जों हिमलाय दंलायो चिनि त्रिपुरा मथानि अंगै जों चंमारिनि आवाय खालायलाय दंगो अजरावो जों बेलायखौनो रेसपन्स गाहाम मान ताम माले चिनि जे संगठन त्रिपुरा मथानि संगठन दाबो बकरायाखौ ठीक न दंगो गाहाम न दंगो जों दाबो बो चिनि संगठन दंनो जों बो जागा बुट दिनाय जों साखलाय मानिया आबोखौ चिनि कायसे मेन पॉइंट कारण जों हायो चिनि संगठन एदिक सिदिक दा बखादा बाय दं बखादा बेलै दं जों आबोनो नायनानै फायो नब्रुम फियाबा ताबो बो ठीक न दंगो चिनि त्रिपुरा मथा संगठन अर गाहाम न दंगो बेलेकिन स्ट्रंग न दंगो अबोनो सानामु संगो जे जों अरबा चिनि कैंडिडेट गरै हायपानो केंद्र हापां याखायबा चिनि राज्यनि हापां चिनि बुबाग्रानो नरबो नुगै दंगो जतनो नंनि मीडियानि माध्यमे न जों नुगु सिउ तालां तालांगो कक सालायो चिनि जे दाबी चिनि जे डिमांड ग्रेटर Tipraland कन्स्टिट्यूशन सल्यूशन आबरकनो रिनानि ताबुकबो ललाय के खासि जाक जोंनो महान दि सुगियाको आबोनि बागै जोंबो ताबुक जरा जों डिसाइड खालामो जों साबनो बुदि याबा चिनि संगठन जों ग्राक खायनानि बागै जों नब्रुमबो जों प्रचार खालामो आबोनो ओंखाय आबोनो कारिबो ताबुक दुइटा कन्स्टिट्युएन्सि जे इलेक्शन नन थांगि दं बाय इलेक्शन नन थांगि दं आरो बसु जरा देखे त्रिपुरा मथानि इंगै नरक प्रचार खालायले दं ताई आबो हायकेनो साबोनि बखागो भोट रिमान खांखाय नरक नंनि जे मानथायरो नरक मानन नि वानसु आबो बमहाय नरक नंनि प्लानिंग दं आबो हायरो कुनु वानसु जाग दं चिनि वानसुक जाक माने जोंनो जे गसिनाय जे चिनि मानथायनो रिनाय जों जे सानमानिनो रिना गसिनाय जों बनो चिनि बुट न रिमान कारण चिनि कायसा बुट कायसा सिलाय गुलिनि समान बेलायखनो मूल्यवान आबोनो चिनि तिप्रासा ताखो बुकु रोबो सिका आबनि बागै चिनि मूल्यवान बुट न जों गसियासा पर्यन्त जोंनो रिनानि लेखा लिखि कै सय पत्रं यासा पर्यन्त चिनि मूल्यवान बुट न जों लांका साखलाय मानिया आबनि बागै जों ताबो चिनि स्टैंड पॉइंट जों ताई बसु जराते रक नायखिना नांगो नरक हयतो इलेक्शननि सालता सालनैसो कांग साइमान चिनि डिसिजन बैंक कांग फायदिंकै ताकुते बहु सम जे नाय तंनाय सिनि मीडिया रिपोर्ट जे अरनि कन्स्टिट्युएन्सिनि दुइटा कन्स्टिट्युएन्सिनि सिं जे रिपोर्ट थुङै दंमोनि आबो नर नायमान नाय तेबो गोबांमा जागाव जों थांना दंखो जरा किसि जानि यागुलो फनो जों अर फाइबरनो मालाय फैका ताई गुबुन जागारावबो जों थाङै रिपोर्ट दिसानाय आरो जों ताई बमहाय रिपोर्ट मानिमान ताई बमहाय बररनि ताबुनि जे कैंपेन चलि दंमोनि आबरनो जों नंथानि तिसाय तुइ फनो फैनाय फायदिंकै ताई बिसि दगलायाव जों ताई गुबुन बखाबो थांलायनो